morning दिनै न'आव थांफिनबाय तेजपुरनिफ्राय मैया सिमोनसापुरिनिफ्राय तेजपुराव फैबाय दिनै न'आव थांफिननोसै ट्रेनाव दं माखौ लांहोनो बिफां लाइफांनियाव माखौ लांहोनो जा अखा हादों नै दै जाजोब्बाय सिदा पानी हो गया गोजान दं आयंआ सेस अखा सिबोजोबदों नै फारसेया गिसि जाजोब्बाय फैनायाव बास गाखोबाय लोगोफोर रङियानिफ्राय ओंखारनानै हाय लोगोफोर नै आं दा तेजपुरनिफ्राय न' मोनफैबाय ओमफ्रायो न' मोनफैनानै नै गामियाव बेरायफैबाय गोबावथार जाबायमोन ना गामियाव बेरायनो मोनिया सप्तासे जाबायमोन ओंखायनो बेरायफैबाय कालि फुजाखौ दिनैसो नुसिगोन कालि फुजानि साजायनायखौ दा खेबनोसै भिडिअ खालामनोसै दिनै हेपि दिवाली लोगोफोर आंहा दिनैसो न'आव कालि फुजा मासाव फैनो मोनबाय बे जाबाय जोंनि साजायनाय बेयाव फ्लाम फ्लिम दंमोनलै नै लाइन गैयिनि होनो मोनासै फ्लाम फ्लिमखौ हेपि दिवाली सेकेन्ड डे दिवालीखौसो मोनफैबाय आंहा फार्स्टखौ मोनासै दिनै सफैबाय नालाय आंहा बेरायहैनानै आलासि जाहैनानै ओइथिं लामाथिं साजायलाबायनाय बेफोरखौनो नुफेराखैथाय ओइ सा जाबाय ओइथिं ओइनो फुलजारि जालायगासिनो ओरैजाय ओइनो थांनांसिगोन आंहाबो सन्देरहैनोसै ओइ बिरसन फुलजारि आंनोबो फुलजारि जालाय लगायनोसै आंहाबो नै रा जि मोजां कारेन्टनि लाइट आलारि बाथि लाबोलायदोंमोन दाना कारेन्टआनो गैया एबार कालि फुजायाव अखासो हाबायबा जि मोजां नुगौमोन ने जोंबा दे फुलजारि लगायदो बैयाव साइज नुनायनि जोंख्लाबलायदों फैदो खेरायनाय थांसै जोंहा ओइथिं बाजारफोराथिंसो ग्रां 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 नै सावदोंलै नै लोगो फुजा फुजादो गावजों थाङैनिया जि गोबाव लायो जि एक्टिभ लाइफ दंगैया बोसोरसे थांबाय आंहा मोननै दंमोन दाबो दङ गाज्रि ला माबा बेयाव बिफांनायाव अथिया मेगन हाबनो गिनांगौना दे एबार मावसै थोम गावग्रा बिथाङा नै बिथां गावनो नायदो माथा बिराद ओइ जिंगा हरखा आंथ' हाखाया थानो गोजानाव गारहर दि खोमा गोमासो माथो जाबाय गोमाखै खोमा लास्टावसो गोमबाय नै मालाय बाजारफोराथिंजाय ना ओइ बमा गावदों बमा गावनाव फैबाय जा थांफिनसै न'आव आं गोग्लैनानै आखायानो नै बुबाय ए नुला लायथिं मबाइल लादोंबा ले खास गैया लाइन गैयिखायनो बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबथ'बाय
आं जिमबा मिनि ओंखारो दे बेसांल' जाबाय आंना बेखिनियावनो जोबथ'बाय होनलायबाथाय जा मिनि ओंखारो आङो बाय बाय गुड नाइट उन्दुहैनोसै ओंखाम जानानै